खान्थि बाबेन जादिनै खौसे जाबाय जायनि थाखाय नोंथांमोना दिनै जोंनि एके जौसाङावनो चन्दन ब्रह्मखौबो नुगोन हाम्फा बरगोराइखौ 20-30 बोसोराव हारिखौ दैदेनबोगोन नोंथांखौ दसे सम थानाय खावलायबाय प्रेक्टिकेल बिथाङाबो जोंनि गेजेराव दं बिथाङाबो प्रेक्टिकेल बिथाङाव लाखिगोन दा बे समाव जोंनि त्रिपुरानिफ्राय फैनाय आलासि बिछुगा समनि कैबिनेट मिनिस्टार आथिखालनि जोंनि 15 नम्बर काजलगावनि मानगोनां जोंहा बिजाथि चन्दन ब्रह्म सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै गनायथिनाय बे चन्दन ब्रह्म आरो सारखौहाय गावनि भाषणखौ लाखिनो खावलायगोन आङो गुसुङैब्लाबो गावनि बिबुंथिखौ लाखिनो सारखौ गुरै खावलायगोन आरो बिनि उनाव जोंहा जोंनि चिरां दुवारनिफ्राय 200-250 जन मानसिफ्रा बिजेपि आरो बिपिएफनिफ्राय हाबगोन बेखौ बरायगोन ओंखाम जानो हायै बेफोर खारजोबो रंजायोब्ला मानियोब्ला दा बेफोरखौ इन्टारभिउआव मोनगोन अनलायनानै जानांगौ दाम होलायनांगौ गोरोबलायनांगौ आरोखि नै ओइ सनालि आबाय हिन्जावखौ ओंखाम ओंख्रि संनानै गोरोबखौ लानांगौ आं बेखौ खावलायो हौवाफोरखौबो लानो हागोन ओंखाम ओंख्रि गोथाव संनायखौ लानांगौ जेन' गोथाव खौनो जाफैनानै आखाइ आसि सोला जोबफ्रामनांगौ नामा ओंखायनो हिन्जावफोराबो ओंख्रि संनो सोलोंनांगौ दिनैबो फैनानै बिथांमोना जोंखौ मदद होनो फैबाय जों बिथांमोनखौ दा बरायनो नागिरदों बयबो आखाइखौ रायजोफोर थेंक इउ गासैखौबो खावलायबाय हाबदों जोंहा बिथांमोनखौ बिदाय हरदो निखिलाबो दायित्व लाबा आदा अमर सिंह ब्रह्म बिथांमोना फरायनायाव दा बाहागो लाबाय बिनि उनाव सान्तिपुर प्राइमारिनि गासै बिपिएफनि मानगोनां जोंहा दैदेनगिरिफोर दं मावथिफोर दं बयखौबो नैबे बिजेपि हाबखांनाय लोगो लोगो बरायखांनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ बरायनो नागिरदों बिनि उनाव दादगारि रुनि थाथा आरो देवस्रि हरैहाय साइड खालामनानै होदो बिथांमोनखौ ओरैहाय लासै हगारहरदो लासै हगारहरदो हरैहाय बावजोआव थायोबा जायगा थोनाय नङा निजोम बैजों थांहोदो मानसिफोरखौ ओरै थांहोदो खोलाजों थांहोदो जायगा थोनाय नङा आखाइ खबनानै हो बयबो बिथांमोनहा एखे गोसो गोरबो होनानै फैदों जोंनाव माने जोंनि अनलायनायखौनो माने नायनो हालाफोर माने जोंबो अनलायैफोरसो जागोन मोहेर दावहेर जालायबाय थायोनो बिपिएफआव जायै लोङै बाथारबायनो अहालायनाय मोनबाय दा बेखाय जोंनाव फैबाय बिथांमोनखौ एखेबारे खुसि बरायनांगोन আহক সকলকে পুনৰ কৈছো ভাইটিসকল আমাৰ যুৱসকল আছে বহুত তেওঁলোকে হল আমাৰ ভৱিষ্যত আমাৰ ব্ৰিটিছৰ ভৱিষ্যত হয় दा बिसोरो गासिबो जयनिं जाजोबगोन लोबलोबनो दिनैहाय 14 नं चिरां दुवारावहा মিডিয়া অলপ সাইড দিবলৈ কৈছে সবে মানে চাবলৈ ইচ্ছা হৈছে जोंनि दैदेनगिरिफ्राबो दिनै खोला मोखां जानानै गानो नायनो लुबैदोंनो सिनायनायबो थानो हागौ आलासिबो थानो हागौ गुबुन पार्टि माब्लाबा एसे नायलायफादोंमोनबो खोमा नङा होमबा थिगैनो दं बिसोरो हानायखिनिखौ एसे बिथांमोननि भिडिअनि गेजेरजों বিজেপি তো হেক কৰি লগাব বিজেপি बिपिएफ ना जोंना बै हाथिसाराव एसे देरहायोमोन हाथिसारनि जोंना सेंग्राफोर फैबाय हाथिसाराव পৰা দলে বলে আমাৰ যুৱ ভাই সকলে আহিছে ইউপিপিএল দলৰ বিজেপিৰ পৰা এইবাৰ কোনো কথা নাই 40টা সমষ্টিত সকলতকৈ বেছি ভোট পাই পেলাই আমাৰ সন্মানীয় কামপা বৰগোহাঁই ডাঙৰীয়া জিকি যাব
सान्तिपुर प्राइमारि BPF नि दैदेनगिरि मोनथामखौबो फैनो थाखाय गुरै खावलायबाय सान्तिपुर प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गुरै खावलायबाय नोंथांमोनहाबो फैदो फैबाय थादो कन्टिनिउ खालामदो सान्तिपुर प्राइमारि मीडियायाबो लानांगौ नालाय नङा होमबा दा हाग्रामा मोनहा बुंलायगोन BPF आ मानसियानो हाबाखै होननानै ओंखायनो जों मीडियाखौ साखि दोनदों नङा होमबा मानसियानो गैया होनगोन आरो बबेबा माने बोसोर माने सियार लांदाङा बिसिनाव दङ नालाय बेखौनो होनानै होबाय थायो नामखौल' लेनोसै सान्तिपुर होननानै बिराद थगायसुला बिसोरो ओंखायनो जों साखि दोनदों मीडियाखौ लानानै सान्तिपुर प्राइमारि BPF फरा BPF सान्तिपुर प्राइमारिनि गासै फंबायमोन बिनानावमोन रायजो राजा गासैखौबो खावलायबाय नोंथांमोना फैदो बिनि उनाव दादगारि प्राइमारिफोरा रनिकाटा प्राइमारि आरो देवस्रि प्राइमारि नङा सान हर मावनो हाग्रा जोब एबार जों एसे बोराय बुरिया न' सिङाव जिरायबाबो अरजाला जोंहा मोनखाबाय नै ইমান ইয়ং ইমান টেলেণ্ট আমাৰ ল'ৰাবিলাক আছে কিন্তু BPF এইবিলাক ল'ৰাক লৈ পেলাই এনেকা মানে ভাল এটা হয়তো কামত ব্যৱহাৰ কৰা নাই আজি UPPL দল আহিছে ভাল এটা মানে আমি কামত ব্যৱহাৰ কৰিম সৎ কামত ব্যৱহাৰ কৰিম তেওঁলোকৰ ভৱিষ্যত আমি সুনিশ্চিত কৰিম দেৱশ্ৰী প্ৰাইমাৰী না দেৱশ্ৰী जोंहा मोनसे इन्टारेस्टिं ओंखायनो जों एसे लास्टआव दोनदों बयबो आखाइ खबनानै बरायनांगौ खावलायगोन चिरां डिस्ट्रिक्ट BSU हाग्रामा महिलारिजों दाजानाय BSU नि मानगोनां आथिखालनि आफादगिरि चिरां डिस्ट्रिक्टनि बुरबारि फैलाव नार्जारी फंबायखौ बंसुनि फंबायखौ बे समाव फैनो खावलायबाय फैलाव नार्जारी बंसुनि चिरां जिल्लानि आथिखालनि आफादगिरि फंबायखौ बयबो आखाइखौ आं ओंखायनो एसे माथायाव दोनदों फंबायखौ एसे इउनिक पेटार्न खालामनानै बिथांनिसिम फंबायनिसिम बिथांनि इयुन जिउनि फारसे इसोरनाव आरज गाबबाय UPPL दलाव बिथांखौ दिनै बरायबाय थेंक इउ दा बे समाव जोंहा देवस्री दादगारि रनिकाटा सान्तिपुरनिफ्राय नार्जारी सरला मोसाहारि हारि गंगा नार्जारी मैना नार्जारी अले नार्जारी लेग्रा नार्जारी हगमा मोसाहारि बैजयन्ती बर' सन्जिता बसुमतारी मन्त्रि बसुमतारी रितु बसुमतारी फ्रम BPF बयखौबो खावलायबाय थ' माबा माबि थफा लानानै थांनो हागौ बेखौ खेल खालामदो जों जाया बेखौ होनानै गाबोननो एखेबारे बिराद मोजां थाव लांनानै फुस्लिमहैनो हागौ खेल खालाम एसे বহুত ৰৈ গৈছিল আমাৰ ভাইটিসকল সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ অহাৰ কাৰণে আদৰি ল'বলৈ অনুৰোধ কৰিছোঁ থেংক ইউ আপোনালোকৰ শুভকামনা কৰিলোঁ সেইখিনি সময়ত আমাৰ UPPL দলত আঁকোৱালি ল'লোঁ আৰু ভাবিছোঁ আমি সকলোৱে আগন্তুক নিৰ্বাচনত তোমালোকে ভালকৈ UPPL দিকাৰ কাৰণে কাম কৰিব जेबो माबा गैयालै नै आङो बै थांखो मानसिखौ नुबाय बाथि मसला ini kurang batik dia ini apa batik ini kursi kurang batik na behar lamanya apa itu bar nih ama sudah Cina
Tangko. Nengah kan ni bak je mak ngen munat ko. Saya betul. Baba kotor kan mana? Ini biji itu hilang. Baba cai kan. Apa itu? बारजों बुखारजागोनबो मबाइला थिथियाव गालाय बदो हमथानो दान्दा आखाइ थोंनै होखा खानायफ्रा नुब्रायजोबो नोंसोरना गोलै गोलै फलथा साथाया सिख्रब साथाया सिख्रब बे साथाया सिख्रब होदों बे थांसिगोन शिबसारा गुबुनाव प्रग्राम दंबावनो बे जाबाय चिरां दुवार कन्स्टिटिउसननि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलाव जादों सान्तिपुरनि फिल्डआवहाय ओरै गिदिंलांबावबायसो हेलिकप्टारा